लोगोफोरा रागैमोन नोंसोर माबोरै दङ आं मोजाङैनो दङ इसोरनि अननायाव दिनै हाबा दं आरोना लोगोफोर गामियाव आं बे हाबा जानो थांनायजों लोगोसे नोंथांमोनखौबो लांफानो सानबाय आंनि भिडिअखौ नोंथांमोनहा नायनो इन्ट्रेस्ट मोनोबा नायलांबाय थादो लोगोफोर थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै हाबायाव थांबाय थानोसै लोगोफोर थुदो स' फाइनालि दा जों हाबायाव मोनफैबाय लोगोफोर हाबानि सिङाव हाबलांसै नै हाबानि इनभिटेसन कार्डआ थौलाय खैना गोदानाहायनो लोगोफोर खैना गोदान डेक'रेटफ्रा माबायदि जादों लोगोफोर कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरनो दाबाव
जानायनि डाइनिं हल लोगोफोर एसे सेंबाय दा बिराद भिरमोन लानो हास्लाबदिया आं बेखौनो नायसाबबाय लोगोफोर मोजां रान ओइ मोजां रान ओइ नै लांगौ हाबा जानानै न'आव फैबाय लोगोफोर गस्ला गाननो थांनि र' हराव नै जोंख्लाबना होबाय लोगोफोर हाबानि डेक'रेटआ हराव समायनासिन जाबाय आरोना हिन्जाव गोदान दुरुनना सम जासिगोन लोगोफोर हिन्जाव गोदाना नाय लोगोफोर ओइ पिंक कालार गाननाया पिंक गाननाया लोगोफोर हिन्जाव गोदाना खैना गोदानखौ दुरुनबाय लोगोफोर खैना गोदानखौ दुरुनबाय दायो हरनो टाइम जाबाय आरोना लोगोफोर बेनिखायनो दुरुनबाय दायो बे खैना गोदानखौ Mas bersifat kolor sama kurang bersifat mami Hey!